रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सैहोदों। खोनाबाय दा रायजो राजाफोर इउजि ब्रह्मआ BTR सुक्ति जाखांनानै मा बुंदोंमोन बर'नि थामथि गोबथा एबा पिस एकर्ड जाखांनायनि उनाव इउजि ब्रह्मआ माबायदि खोथा बुङामोन बे सुक्तिनि गेजेरजों BTR सुक्ति एबा शान्ति सुक्ति एबा पिस एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैनो हाबाय आरो नट अनलि रन्जन दैमारि जिसिबां माने लिडारफोर दं केडारफोर दं बिथांमोना बे एकर्डनि गेजेरजों गासिबो गजोबबाय आरो बयबो उदां अख्राङाव एबा अपेन स्काइआव फैनो हाबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनैनि दिनाव जों मा नुनो मोनखो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किपफुल नाय शेयार खालाम बयनोबो हर जाहाथे बयबो बुजियो। जुदि बे सुक्तिनि गेजेरजों जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफ्रा फाउन्डार अफ द एनडिपि सार रन्जन दैमारि एबा जेसेबां जेलाव थानाय केडार्सफोर दं बड'लेण्ड दावहारुफोर दं एबा फ्रिडम फाइटारफोर दं बिथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों गवाब्ला मानोथो शान्ति सुक्ति खालामामोन इउजि ब्रह्म बिनि फिननायखौ नोंथाङा रायजो राजाफोरनो फोरमायनानै होयोब्ला मोजां जायो। नोंसिनि जि खोथा बुंनाय सुक्ति खालामबाय जोंहा मोजां जाबाय पिसफुल जाबाय जोंनि ससाइटियाव दिनैसिमबो जोंनि ससाइटियाव शान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो जेबो गोजोन थासारि गैया। अट'मेटिकेलि दिनैनि दिनाव बयबो बुंखागोन शान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो सोरबा जुदि सिगनेटरिया जोबथेसालियाव थानाया बियो जायाखै। दिस इज भेरि आनफर्चुनेट आरो जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा बियो जायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। शान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो जुदि एबा गोरोबथा जाखांनायनि उनावबो दैदेनगिरिया जुदि गवाब्ला मानोथो एकर्ड खालामामोन होननानै दिनैनि दिनाव सोंथि बेरखांदों। इउजि ब्रह्म नोङो सिगाङाव बुंदोंमोन सिगांनि सरकारनि दैदेनगिरि लिडारफोरखौ बुंदोंमोन बिथांमोना पावाराव थानानै बर' रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो जौगानायनि थाखाय दिनै केबिनेटआव दिनै जेबो खोथा बुङा एसेम्ब्लियाव आसाम एसेम्ब्लियाव जेबो खोथा बुङा बिथांमोना बुंबाय थाबोदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनानै परिबर्तन नांगौ होननानै दिनै नोंसोरखौ सापर्ट खालामबाय दिनै सरकाराव लाबोबाय दिनै आसाम एसेम्ब्लियाव मोनसेबो खोथा बुंनो हाया। मा जाहोन दङ मा रिजन दं मानो बुंनो हाया? इउजि ब्रह्म बुंदो अपोज खालामदो अप्रेसिभ खालामदो आसाम एसेम्ब्लियाव नोङो सासे आसामनि सासे मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार नोङो दिनैनि दिनाव नोङो इनिसिएटिभ लानानै नोङो खामानि मावनो हायो खिन्थु बिथांमोना इनिसिएटिभ लानानै खामानि मावदों होननानै बुंदों रायजो राजाफोर जेबो इनिसिएटिभ लायाखै बिथांमोना थगायदों गावसिनि गादिखौ गोमाजानो गिनानै बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ थगायदों। जुदि बे एकर्डनि गेजेरजों गवा होननानै बिथांमोना मोनथिखायो आरो जुदि गमामायैनो जुदि गवा होननानै बिथांमोना मोनथिखादोंमोनब्ला दिनैनि दिनाव बे शान्ति सुक्तिखौबो खालामनाय नङामोन। नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर। दिनै बिथाङाबो गोबां मिजिं आरो सिमां सुजुदोंमोन बे एकर्डनि गेजेरजों माबा नङा माबा मोनसे मोजां लामायाव फैगोन बे गावबो सिमां सुजुदोंमोन फाउन्डार अफ द एनडिपि रन्जन दैमारि साराबो सिमां सुजुदोंमोन बे एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि एनडिपिफ्राबो उदां अख्राङाव फैसिगोन गोबां मिजिं सुजुदोंमोन गोबां एक्सपेक्टेसन खालामदोंमोन दिनै बिथाङाबो सागान होदों आबसुखौ फोथायनानै आरो प्रमद बर'खौ फोथायनानै जोंखौ फोथायनानै बिथाङा दिनै मेगन मेसेबनानै सायेन होदों होननानै बिथांमोना बुंदों
खिन्थु दिनैनि दिनाव बिथाङा जुदि फोथायनानै साइन होदों हय थिग नाथाय दिनै बिथांखौ बेबायदि थगायनो नाङामोन इउजि ब्रह्म बिनि फिननायखौ 24 घन्टानि गेजेराव नोंथाङा रायजो राजाफोरनो अन्नानै प्लिज काइन्डलि फोरमायनानै होयोब्ला मोजां जायो रायजो राजाफोरनि गोसोआव दिनैसिमबो कुइसन मार्क ओंखारदों बिकज रायजो राजाफ्रा दिनै सिमां सुजुदोंमोन गगोन बे एकर्डनि गेजेरजों दिनै अलमस्ट 2 years रानिं जाबाय बाव जेबो गैया दिनैसिमबो एनडिपिफोरनि समस्या जे रिहेबिलिटेसन बेबो दिनै कमप्लिट जायाखै जोबोद दुखुनांथाव रायजो राजाफोर